जोंहा बिबायनाव थांनो नागिरलायबाय ना मामि हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ गासिबो बरायबाय आसा खालामो आंबो मोजाङै दङ मामि नै जोंहा बिबायनाव आलासि जानो थांनो नागिरलायबाय लोगोफोर गुन्दै जासिहरदों ना बिबाया गुन्दै लायनो थांनानै जोङो गुन्दै बायनाङा जोंहा जि आराम गुन्दैनिफ्राय मोनबोबाय थायो मालाबाबो बायनाङा बांद्राय बिदि मामि नै लंपेन्टबो गानबावाखै एखेयानो जों थांबाय थानोसै होनबा लोगोफोर होनबा दिनै ब्लगखौ नायलांबानो जाबाय आं दहाय फुङावबो ब्लग बानायखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो देखायलांसै आङो नायबाय थाबानो जाबाय मामि गेलेदोंसो ना गेलेदों मामि दुदु दुदु जायो नामा गेलेदो दे दुदु जायो नामा गाखो सना गाखो दे गाखो खानाय दं मा खानाय दं बाल गाखोदो दे
गाखोदो अ सा हाट खानजं बे खानजंखौनो खानाय दं होनदों खानजं दं ना मादै मिसिनाव उन्दुदो लागाव उन्दु गोजां बोथोराव फांखा होबाय थायो नंना फांखा नुवाखै खामानि मावा दामानि मावा हाबा जाबा मारै मावना जागोनथाय बेफोरबायदि मानसिया बिसथानिफ्रायनो सिखारा ओइ मा आयै गस्ला गबाय थायो सेरनो रोङो मा मबाइल नों खामानि मावगोन ना मावा सिख्ला देरबा आयु आयु ओइ सिख्ला देरबा खामानि मावगोन ना मावा ओइ मा सिख्ला देरबा खामानि मावगोन ना मावा हा सिख्ला देरबा खामानि मावगोन ना मावा आयदै एम्बुआ सिख्ला देरबा खामानि मावगोन ना मावा माबि खोन्था मावा Tidak. Kita tiba kapan mau ketemu? Ih, sana gede. Tidak. Biji batal membahas itu sama nih.